नंगौ नामा जारौ? औ नंगौ। ओमफ्राय नोंनियालाय खैजोनसो दङमोन एक्सआ? एक्स? रावबो एक्स गैयामोन आंनिया। आं बायदि साइज गैयि फाइस गैयिखौलाय सोर फसायनोलै जारौ? नोंखायसो फसायदों आंखौ। नङाबाथ' आंखौ रावबो सिख्लायानो मोजां मोनफेरा, फसायफेरा। आंना रावबो एक्स वाइ जेड गैया जारौ। आं रावखौबो गोसोखौनो थोफेराखै। आरो आं गुबुन सेंग्राफोर बायदि नङा। सिख्ला लायै लायै गिदिंथिंनाय बा गुबुनफोरखौ बेसे नायनो। आं खिन्थु बेफोरबायदि नङा दे। आं दिनैसिम सिख्लाफोरजों गिदिंफेराखैयानो। रायज्लायफेराखैयानो बुंजायो। ओरैनो लोगोफोर दङ साफा सानै। दङमोनसो दा गैला। नंमारगौ? औलै जारौ, आं माने पुरा पियर। बिदिबाथ' मोजांसो। आंबो बेफोरबायदि नङा। आंनिया एक्स दङमोन दंनाया सानै, थेवब्लाबो आङो बेफोरबायदि गोसोथोआखैमोन, ओरैनो रायज्लायोमोनल'। औ, मिन्थिखागौ आं नोंखौ। मिलायदों होनबा सानैखौबो। जेनेबा आं मोजां मोनदोंमोनबाबो ओरैनो सासो मोजां मोनदोंमोन नालाय। बेफोरबायदि सेंग्राफोरजों जेबो सोमोन्दो जालायाखैमोन आरोना, गाज्रि सोमोन्दो। औ, बेनि थाखायनोथ' मिलायदों होनना बुंदोंना आं। मिन्थिखागौ नोंखौ बेफोरबायदि नङा होननानै। ओमफ्राय नोंलाय आंखौलाय मा सानो? आंबो नोंखौ मोजाङानो सानो आरोहाय। नोंखौ लायथारनोसै सानथामल'सै। माने मैयानो लायनाय जागौमोन। आइया लोमजाना होबायना। दा दिनै एसे मोजां मोनदों होनदों र' मुलि जानानै। थेवब्लाबो सानथामल'सै दे ना सना? दे मोजाङै मुलि जानो हो आइखौ। थारैनो जारौ, नों जोबोद समायना आरो मोजां मानलै। नोंदि आंखौ फसायदों आं साननायानो थायाखैमोन। आं बासियालै रावखौबो, मोजां जाबानो जाबाय। आरो न'निफोराबो आंखौ हरनो नागिरबायना, बेनिखायनो आंबो थांनो होनना बुंबाय। नोंखौबो फसायखादोंमोन देनाय। नों जोबोद मोजांलै, गियानिथार। आंनो नों बायदिसो हिनजाव नांगौ, नों बायदि। बारा दिन गैलालै सना। नै दिनैनि दिनाथ' थांबायानो। गाबोन सानसे, समफोर सानसेल'सै। बिनि नेक्स्ट खालिनो नोंखौ लाबोनोसै। दे होमबा ना, दायो रायज्लायगोन। आइया लिंहरदों र' आंखौ ओंखाम जानो। दे जाहैग्रो सम मोनबा हरदो सना। दे जागोन दे। पियर माल। आंहाबो खाफालानो मोजांलै। जारौ बायदि इसिबां साइज सिख्ला मोनसिगोन। बै दालिमनिख्रुइ 10 गुन साफासिन। मैनास्रियाथ' फुख्रा जानायसो थै। नांसाबबायालै आंनो बेखौ। साइज गैया फाइस गैया, ओरैनो इउससो खालामबाय दङमोन आं। बेखौनो बियो आंखौ मोजां मोनफारो सानमारोमोन खोमा। साइज गैया फाइस गैया, गावखौनो गाव मा सानना लायो बे मैनास्रिया। जेनेबा आं बेखौ लाबोगोन आरो। तू मेरा लाइक नहीं है रे मैनास्री। मेरा लाइक तो जारौ है जारौ। मानसियानो हामख्रेंख्रें जाजोब्बाय, आं हामलांजोब्बाय। ओमफ्राय बेसेबा गोसोम जाखाबाय। आगोलाव सिख्ला थानाय टाइमाव दसे थाबायना थांबानो साथा लायोमोन आङो, गोसोम जाजानो गिनानै। ओमफ्राय नै दा गैला, गोसोम जाजोब्बाय आं। आगोलनि सनिया मा रोखोममोन, दा माबायदि जालांखो। आंखौथ' न'नि मानसिफोरा नुबाथाय आसुरित जागोन। आइयाबो आंनो थाइसे फैसा हरा, दासिमबो रागा जोंना दङ। आयै, न'आव थांनो जोबोद लुबैबाय आङो। नोंसोरखौ नायनो लुबैदों, नोंसोरजों रायज्लायनो लुबैदों। एसेबा साजा मोनबाय आं, खास्थि मोनबाय। ओरैबायदि साजा मोनदोंना आयै, आं लाइफआव बेफोरबायदि साजा मोनगोन होननानै सानाखैमोन। आं सानदोंमोन बे दाउआ सोलायलांगोन होननानै, नाथाय गैया। बे दाउआ आंखौसो जाहोनांगौ, नाथाय आंसो उल्था जाहोनांगौ जादों। आं नोंनि बाथ्राखौ लानाय मोनबा दिनै बेफोरबायदि खैफोदाव गोलैनाय नङामोन। आयै, दिनै आं फस्थायबाय। नोंनि बुंनाया जामारबाय दिनै। गोसोम हामख्रेंख्रें जालांजोब्बाय आं। ना मोजाङै जानो मोनो, ना मोजाङै उन्दुनो मोनो। हरावबो मोदोमफोरानो एसेबां साखायो, उन्दुनोनो हाया। आरो गाबोनबो थांलाय, समफोरबो थांलाय। एसेबां खस्थ' सोरबा मावनो हायो नालाय, थैसिगोनसो आङो। सानफ्रोमबो माइ गायनो थांनांगौ। आइलै, आं बेफोरबायदि खस्थ' खालामबाय थानो हानाय नङा। आं ओरैबायदि खैफोदाव गोलैना दङ, ओरैबायदि साजा मोनबाय दङ। एसेबां सान्दुं गोसायाव सानसेया माइ गायनांगौ, बेनिफ्राय न'आव फैनानै ओंखाम संनांगौ, ओंख्रि संनांगौ। मा जाबावगोन दा आंनि लाइफआ? आं हानाय नङा।
ओइ गियान गैयि हिन्जाव मायो मा जालायखो मा गियान गैयि जालायखो आंलाय बाद हो नोंनि बेफोरबायदि स्टाइलिश रायज्लायनायखौ आं खोनासंनो बाबाय दे सनिया मा बिलाय फेर गावखौनो गाव जेनेबा मा साना लादों नोङो हा आंलाय बेफोरबायदिनो रायज्लायखायो माथो आंबो बेफोरबायदिनो रायज्लायखायो माथो गावखौनो गाव मा फरेननिफ्राय फैनाय रखम साना लादों नामा आंनि सिगाङाव बेफोरबायदि सालाय फिदिं रायज्लायनाङा दे सनिया गावखौनो गाव खोब फरेननिफ्राय फैनाय रखम मोनना लायोना नोङो हा बेफोरबायदि जेबो नङालै बेटाव आं बेफोरबायदिनो रायज्लायखायो थेवब्लाबो नागार आरोना बेफोरबायदि रायज्लायनायखौ आंहासो लाजिसोयो खोबसो बेफोरबायदि रायज्लायनांला दे र' ओमफ्राय नोङो आंनि गस्ला लंपेन्ट सोमना दोननायखौ मानो सुवाखै आं नोंखौ सुनो थिनदोंना थिनाखैमोन माने बेटाव फुङाव सोलाबायसोना आङो फुङावनो सिखारनानै न'नि खामानि मावबाय ओंखाम ओंख्रि संबाय ओमफ्राय जाखां लोंखां थांखाबायना आं नोंनि गस्लाखौ सुनोनो टाइम मोनासै दा सुना होनि र' आङो आरे गुबुननि हिन्जावफोरालाय बोरैथ' सोलाबो नों मानो सोलाबा मा खामानि मावनायनि सोलाबा ओमफ्राय गस्ला गांनै लंपेन्ट गांनैखौनो नोङो सुनो टाइम मोनासै दहाय दासो सुनो नागिरदों हा दासो सुनो नागिरदों नोङो गम मोनामसिगोन बे मा खर'खौ गानना थांनांगौ जाखो आंलाय सग'फोराव दे माथो खालामबावनो आरो दहाय आं फुङाव आथुर जाबायना गियान होननायानो गैखायालै नों सनिया बिमा बिफानि न'आव आरामसे मोनजायोमोन ना गुलि मावा दाङा नों मा हौवानि न'आव बेफोरबायदि आरामसे थानानै जागोन सानबा जाया नोंनि नोम्मा नोम्फानि न'आव बुहुद बेलेग मिथिबाय सुनि र' सुनि एसेन दंखायो दे एसेन लानो हागोन सु दानो सु दहाय हले आं फैनानै सुनाय नङाबा एकदम नोंखौ मान जासोगोन आं बेटाव आंखौ मा खालामबाथाय अनगोन एसेबां अनखायो आङो बे बेटावखौ नाथाय बे आंखौ मानो एसेबो सुखुवा आंनिबा बेटावा सासे गथ' जाबासो आंखौ अनसिगोन खोमा औ गथ'खौनो लानांसिगोन खोमाहाय होमबासो आंखौ अनसिगोन बियो नाथाय गथ' सासे जोनोम जाबाबो गोबां फैसा नांगौ जायोना अबाव मोनगोन बेबो मोनसे टेनसन थेवब्लाबो जियानो जाया मानो गथ' सासे लानांसिगोन आं प्रेगनेन्ट जानांसिगोन अब्लासो आंखौ बेटाव अनगोन खोमा लोंगोनलै आं दिनै लोंखावगोन आं माने सहायनोनो हायाखै बिबादिया थारैनो हाबा जामारबाय लोंगोन आं सहायनो हाला आं साला बै पापि सेंग्राया आंनि बिबादिखौ लांमारबाय सानसे नङा सानसे बिबादिया आंखौ निमाहा होगोन सानदोंमोन नाथाय हो बै सेंग्रानि बाथ्रा रायज्लायनायफोराव ओरैबायदि गलिलांदोंमोन बियो हाबायानो जाबाय आंखौ नोङो नागारनानै हाबा जामारबाय बिबारि आं माने सहायनोनो हायाखै बेनिखायनो लोंखावजोबनोसै आं दिनै लोंगोन नों जुदि आंखौ निमाहा होनानै आंजों फैयोमोनबा आं मोजां जागौमोन आं मोजां जाबायानोमोन आंथ' जुवा गेलेनोबो गारबायमोन लोंनायखौबो गारबायमोन नाथाय दिनैनिफ्राय आं लोंगोन आं ओरैबायदि लोंगोन ना मालाबाफोर बिसोरखौ नुबाथाय गारखानायाव गैखायालै घन्टा नोंनि हौवाखौथ' आं सिनाय हाखागौ नुबानोथाय सिनाय हागोन आं नाथाय न'खौसो सिनाय हायाना न'खौ सिनाय हालायनाङालै फोजोंसार नोङो सानफ्रामबो बिसोरखौ डिउटि होबाय था सानसे नङा सानसेबाबोथ' नोंनि मेगननि सिगाङाव बिसोरो फैगोन ना नाथाय आं बिबारनि हौवाखौ बुथारनो हागोन नालै एक्सिडेन्ट खालामनानै बुथारगोनथ' होनना बुंबाय थायो नाथाय आंनिया एसेबां साहस दङ ना माथो मानसिफोरखौ बुनो नागिरबा बुनोनो हाया थेवब्लाबो बिबारनि हौवाखौ गारनायाव गैया आङो बियो आंखौ दुखु होदों आंनि बिबारिखौ सेना लांदों बियो आं बिखौ बुथारथारगोन आं एक्सिडेन्ट खालामनानै गारनायाव गैया बिबारिखौ बिधबा खालामथारगोन होनदों आङो बिधबा खालामथारगोन आंनि साननायफोरखौ फेलें खालामहोजोब्बाय बे बिबारनि हौवाया माबायसि बिबारि बियो आंथ' बोसोरसेया बिखौ गारनाय रखम जादोंमोन जानाया थेवब्लाबोथ' आं रावखौबो लायाखैमोन ना नाथाय बियो आंखौ नागारनानै मानो गुबुन सेंग्राखौ गोसथोनांगौ सहायनो हाया आङो सहायनो हाया लोंखावगोन दिनै लोंखावगोन होनदोंना न'आवथ' रायगोन आंखौ लोंबाबो नाथाय रायबा मा जानो बिसोरो आंनि प्रब्लेमखौ सल्भ खालामनो हागोन नामा हा लोंबासो एसे स्रां मोनगोन गोसोखौ एसे मोजां मोनगोन उन्दुनो ओंखारगोन नङाबा उन्दुनो ओंखाराना आसल खोथाया बेसो जाहैबाय उन्दुनो ओंखारा आङो बेनिखायनो लोंगोन बिराद खुसि आरो दा बिबारिया बिराद र' नोंनि बे खुसिया साननैसोल'सो थागोन उनाव नायदो आंखौ सिनाय हायाखैना नोङो आंखौ एसेबां गोरलै सानना लादों
लाबोदोलै लोंनोसै मा दाबो जाला बेदरफोरा दाबो एवखायाखै नामा लाबोदो जालालै दख'ना गांनै मोनसिगोन र' आङो बेबादिनि सायाव हय हय नै लाफाथियाबो दख'नाया मोजांथार माथो औ दख'नाया आंना मोजाङानो उथिजोबदों ओमफ्राय आब' दख'नाया गांनै ना गब्लिनो गांसे ओमफ्राय नों गांसे लाबानो जाबाय दख'नाखौ आंसो बिबाय गांनैखौबो गब्लिलाय मानो सासेया बायखो आंसो बिदों बिदिबा आंथ' रागा जोङोहाय बालनि आब' होदे गब्लिनोबो गांसे माने गब्लिनायाबो दख'ना गैयाना गब्लिनाया दङ मानो गैया जानो आंनियासो गैया गब्लिनोलाय होआबाबो जागोन खोमा बिबारि नाङा दे आब' बिनोबो गांसे हो नोंनिबो गांसे हो माने आं नोंसोर सानैनोबो गांसे होगोन होननानै सानखादोंमोन नुदों आंसो बिबाय गांनैखौबो माबा गब्लिनोबो होगोन होननानै सानना दोनखादोंनो फैसि जेनेबा आंनो गांनैखौबो होआ आरो एसेबां खरफुथि जालायनानै आङो दख'ना गांनैखौनो होनो हाया आरो गब्लिखौ जुदि एसेबां अनखांखां मोनदोंबालाय बेनोबो गांसे होयोसै आंनि फागाखौलाय मानो होनांगौ बाल मा जाखो आब' जागोन दे होनांगौबालाय होनोसै आरो माथो खालामबावनो मानसिया गब्लिनो होनो गोसो गैयामोन खोमा नाथाय नोंनोलाय आङो मानो गांनै होनो दे लाफाथि आब' गब्लिनो गांसे नोङो गांसे होनोसै बियासो गब्लिनो गोसो गैला खोना बोरैबा रागा जोंनाय रखम जालायदों जोंथिहाय आंहाबो रानना होनायावनो जोबजोब्बायना दख'नाया आरो आंनोबो गांनैसो नांगौना बेनो दा गांथांमानि होबा आंना जोबजोबगोन ना दख'नाया रानै गैलायानो आंनिया नो होनबा आब' दख'नाया मोजां दे नोंसोर जेरावखि थाङा मानो गानलांनो हागोन जेसेबां गोजानाव थांबाबो बाल आंनो दख'ना बिदनसो नांगौमोनहाय गांसे नांथारगौमोन बिबावनि र' मोनगोन खोमा बिबारथ' होखागोन दे बिबारिया माबा बिदन गैया होमबा आगै दख'ना बिदन आंनो गांसे नांगौमोनहाय जायखिजाया गोमो गांसे नांगौमोन आरो आंनो ओरैनो सिम्पोल दख'ना बिदना गैलायानो दे आब' गांनैल'सै बे गांनैखौ आरो आं गानगोन होननानै लाखिदोंमोन दे होमबालाय नांला दे हरदो होमबा बेखौनो थांसै आङो नुदों खर'रपतिबाबो एसेबां लुफिया दख'ना गांनै दङनो बिदन थेवब्लानो आंनो गांसे होआ आरो बेसेथ' दाम दे 1000-1500फोरावनो मोनलाबायो बेखिनिखौथ' बियो बायनाबो लानो हागौ ना नाथाय आंनो मानो होआ आंखौ गोरिब होनना मोनथिनाबो मानो होआ बेनि सायाव आङो प्रेगनेन्ट बावसो दे प्लास्टिकफोराव थुफ्लायना होदो थांसै आङो र' होमबालाय आं लायनि र' बाल बाराबा गब्लिनो होआलै आं गांनैखौबो लाना दोनगोन माथो खालामनांदों दे आंसो बिदों आं बिनिखायसो बिबारिया हरनो नागिरदों ओइ गब्लि खरिनोलाय आंलाय मानो होलाबायनो दे गांनैखौबो लाना दोनगोन रखर रावनोबो होनायाव गैया आंसो बिना लादों खोब गब्लिया सानदों खोना आंनोबो गांसे हरगोन होननानै ओमफ्राय बिबारियाबो सानदों खोना गांसेखौ होगोन होननानै एसे लिउरा होगोन आं होआबा आंनो खथ' दख'नानि गोनांथि जादों फाथि गोरोखि मोखाङाथ' आंनो बायनानै होनो हाया होआ रावनोबो गांनैखौबो लाना दोनगोन गब्दा नों आंखौ मानो बेफोरबायदि खालामबाय दङ नोंनि थाखायनो जानो लोंनो उन्दुनो हायाखै आङो नै हामग्लिजोब्बाय नों आंखौ नागारनानै नोङो गुबुन सिख्ला हाबा खालामनो नागिरदों आं बोरै सहायना थानो हानो रावनोबो बुंथाव जायाबोला सिंनो नों आंखौ देहानि सोमोन्दो लानानै बेफोरबायदि खालामबा जायो नामा नों आंखौ थगायनानै बेसेथ' मोजां संसार जानो सानदों नों हाया बेफोरबायदिबा जानाय नंला आं नोंसानि न'खौथ' सिनाय हाखागौ आं खारस'नहैगोन नोंसानियाव नों आंखौ लाङाना नोंसाला आंखौ ब्लक खालामना दोनजोबदोंना आं नोंसानि न'आव हाबना थाहैगोन आरो आं गासैखौबो खिन्थाना लाजोबगोन नोङो आंखौ मा खालामदोंमोन मा खालामाखैमोन गासैखौबो खिन्थाजोबना लागोन आं नागारा आंबो नोंखौ आं ओरैनो सहसाव नागारा नङाबा आंखौ सोर लांगोन आंखौ बेफोरबायदि होनना मिथिबा रावबो लांनायानो नङा आरो आं गुबुनजों हाबा जाबाय दे हाबा जाखांनायनि उनावथ' आंना हौवाया सानसे नङा सानसेबाबो मिथिखागोन ना होनबा मिथिनायनि उनावथ' आंखौ बियो मालाबाबो निमाहा होनाय नङा जोंना संसारानो मोजां जानाय नङा माथो आंनो गुबुन हौवा नांला आंनो रावखौबो नांला
आंनो नोंखौल' नांगौ गबदा। आङो गाबोननो थांगोन नोंसानि न'आव। गाबोननो खारसनहैगोन आं मिथिया। आरो जुदि नोङो लाखियाना बाराबा आङो रायजोखौ लांगोन। औ नङाबा जेबो लामायानो गैला। गासैनिबो सिगाङाव खिन्थाना लाजोबनांसिगोन, नङाबा नों आंखौबो हाबा खालामनाय नङा। नों रावखौबो हाबा खालामनो हाया आंनि अनगा। आं गाबोननो खारसनहैमारसिगोन गबदाजों। फन हरनानैबो थाङा आङो। जुदि फन हरनानै खिन्थाहरोबा बे गबदाया खारखोमानासो थाहैगोन आरो आंखौ बाधासो होगोन। बेनिखायनो आङो फनबो हरा, जेबो हरा, सिरि थांगोन आं। दा खिन्थाथ'वा आं। नों जुदि आंखौ लाखियाबा आंना जिउआनो बरबाद जागोन माथो। आइमोननोबो खिन्थाथ'वा आङो। थांखांनायनि उनावसो गासैबो खोथाफोरखौ खिन्थाजोबगोन आं। औ थांमारगोन आं, थांमारगोन, नङाबा आं थैगोन। आंना लामाया मोननैल'सै। मोनसेया जाबाय आं गबदानि न'आव खारसनहैनांगोन, आरो जुदि खारसनहैयाबा आं सुसाइड खालामना थैगोन। मोननैल'सै आंहा लामाया। बे मोननैनि गेजेराव मोनसेखौ सायख'थारनांगोन आं। सिगाङावनो आङो गबदालानाव थांग्रोनोसै, आरो गबदाया जुदि लाखिथाराबा आं उनाव सुसाइड खालामना थैगोन। नङाबा लासिं सिं आं मानसिफोरनो बोरै मोखां खिन्थिनानै थाबाय थानो हानो। थैगोन आं।